Hi guys, गिबियावनो आंनि सनासारि YouTube चेनेला बयखौबो बरायबाय। आं दिनैहाय कभार भिडिअ बानायनो नागिरदों। बोथोराबो मोजां नङा, थेवब्लाबो ओरैनो एसे टाइम पासनि आरो। थांगासिनो दं दैमा सेराव। हेलो दोनदो आइ गाबबाय हनै। दावा बिबार बारफुनाय मान्दार बिबार जाहाबनाय दखना बिदनजों समायफ्लेनाय। दावा बिबार बारफुनाय मान्दार बिबार जाहाबनाय दखना बिदनजों समायफ्लेनाय।